लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बयखौबो बरायना बावहरनाय थाबाय आरो ओमफ्राय आं दिनैहाय मोनसे ब्लग ओरैनो फिसा बानायनोसो सानदों आरो ओरैनो थास्लायस्लाय ओमफ्राय नोंथांमोनखौ नायगोन आसा खालामबाय जायफोरनाखि साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय लाइक खालामना होदो नोंथांमोनहाबो आंखौ अनदो आरोना ओमफ्राय आं मोनसे बुंनो सानदों आरोना बे आब' सम्फा बि ब्लग होननाय नाच मावोना ओमफ्राय बिथांनिसिम आं मोनसे खोथा बुंहरनो नागिरदों आरोना नोंथाङाखि बुंहरदों मारैबा बे आब' सम्फा बि ब्लगनिसिम आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों आंनावबो नै नोंनाव जानाय बायदिनो मा होनो मोखाङावहाय सान्दुं खामनाय बायदि नानेखा बायदिहाय गोसोम गोसोम जादों नै नोंथाङा नायनानै लागोन आब' ओमफ्राय नै ओरैबो एकदम गाज्रि नुथारो जि दुखु नाङो आरोना आङो ओमफ्राय आंबो ट्राइ खालामनायगोन नों मुलि खोन्थानायखौनो इबियन केपसुलखौहाय नों खोन्थानाय बायदिनो आंबो ट्राइ खालामगोन ओमफ्राय नै गाज्रि नुखायो आरोना मोखांखौनो एकदम बोरैबा नुजोबखाबाय आंखौहाय नैबे बिदिनोमोन ओमफ्राय आङो 500नि प्रडाक्टनि मुलि हरनानै फुनदोंमोन आरो जाया खामानि गैया ओमफ्राय दा दुखु नाङोना मोखांखौ बिदि नुबाथाय सिङाव जानाय आलदा सानि बिगुरनिखौ बिराद गाज्रि नुयो मोखांनिखौ नै आब'खौ आंनिसिम मोनसे खोथा बुंहरजानो लुबैदों आरोना हामोना हामा आंनि मोखांखौबो नायनानै आब'आसो बुंहरनो हागोन आरो होमबा आं गोजोननाय मोनगोन आंनि ब्लगखौहाय नायथारनानै आंनो रिप्लाइ खालामनांगोन आरोखि गागोन ना गाया ओमफ्राय आं नोंथांनि बोसोन बायदियै बायनानै ट्राइ खालामनायगोन आरोखि आंनि बिजुलि ब्रह्म ब्लगखौहाय थांनानै नायहैदो आरोना आब' अननानै रिकुवेस्ट खालामबाय आङो नै आंनि मोखाङा जि गाज्रि जानानै दङ आरोना ओमफ्राय बेबायदि मोखां जानायखायनो ब्लगाव फैनो बाबावो आरोना आं भिडिअआवहाय जि गाज्रि नुयो नालाय नै बोरैबा नुखायो दागलि नुखायो गाज्रि नुयो आरो ओमफ्राय आं दासो टिटि लानानै फैदों आरोना 5 मासनि ओमफ्राय जा सादोंनो ओरैजाय थुदों ओरै थुदों जा सानाय मोन्दों आखायाबो अननानै आब'आ नायथारनांगोन आंनि ब्लगखौहाय नोंनिसिम लानानै फैबाय आरोखि आं बेखौहाय भिडिअखौ नायलांदो आब'आबो